खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि बिथांमोनखौ बरायबाय। खौरांखौ फोसावनाय जादों बाक्सा गेलपेजारनिफ्राय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि बाजारनि लांगोनायाव एबसुनि बानजायनायाव आइजोफोरनि सायाव सांग्रांथि मेल खालामदों। गसाइगावआ हाग्रा बिफाना आयेन बेरेखा दंफां फाननायखौ हमदों। हा आरो खाजोना बिफाननि मावखुलियाव गेना खान्थियै साख्रियाव थिसनथाइ होनायनि हेंथायै गोख्रों अजद। क'क्राझार लकसभा बियाबनि बागानपारायाव बिपिएफआ बिसायख'थि मावखुलि बेखेवदों। बेसरखना गामियाव गिलु बालु बारहुंखाया सिमब्रेलांदों। चिराङाव बिपिएफआ बिसायख'थियारि सांग्रांथि मेल खुंदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि बाजारनि लांगोनायाव एबसुनि बानजायनायाव आइजोफोरनि सायाव सांग्रांथि मेल खालामदों। गारि गंसेयाव गाखोयोबा 10 सानि बारा गाखोजानाय नङा। सोरबा थालाङोबा मोजां जानाय नङा। बेखायनो सा 10नि मोनसे हानजा बिसोरो लेक्सारबो होनांगोन, स्पिच होनांगोन, गामियाव हाबनांगोन, आइजोफोरजों मिटिं खालामनांगोन। थांनाय 28 मार्च खालाराव बे सांग्रांथि मेलखौ खालामनाय जायोना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव आलासि महरै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि चिफ क'अर्डिनेटर फनिन बर'जों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारि आरो एनडिएफबि-पिएनि आर्मि चिफ गेवलां बसुमतारिजों लोगोसे इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे जथुमायाव फनिन बर' बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथियाव फैबाय थानाय क'क्राझार लकसभायाव इउपिपिएलनि राजखान्थि हान्जानि इउजि ब्रह्म बिथांनो आलादा बड'लेण्डनि सार्थआव भट होनानै देरहासार खालामनांगौ होननानै बिथाङा फोरमायनानै होयो। बिपिएफआ मोनथाम फर्मुलाजों दायो हाबदों। बिपिएफआ मोनथाम फर्मुलाजों रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय, आइजोफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय मोनथाम फर्मुला बाहायदों। रमिय' पि नार्जारि बिथाङाबो गावनि बिबुंथियाव आथिखालनि लाइमोनफोरनि सोलोंथाइनि सायाव आरो समाज थासारिनि सोमोन्दै नखर संसार जानाय बेफोरनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो होनना मिथिनो मोननाय जादों। रुपहिनिफ्राय मनिल दैमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। गसाइगावआ हाग्रा बिफाना आयेन बेरेखा दंफां फाननायखौ हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दाब दाब जायगायाव हाग्रा बिफाना आयेन गैयै दंफां खावनायफोरनि सायाव गोख्रों नोजोर होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना आयेन बेरेखा दंफां फालांगि मावग्राफोरनि सायाव थांनाय बुधबार बारायनिफ्राय बृहस्पतिबारसिम साननैनि हाबाफारिजों बिसोरनि सायाव तदन्त लाबाय थानाय समावनो थांखि थुखि लोगो मोनसनहोयो आरो 15 लाख रांसोनि दंफांजों लोगोसे गंसे ट्राक आरो गंसे थेलाखौ जब्द खालामनो हायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बेवहाय साल दंफांनि बिबांखौ बांसिन मोननाय जादोंमोन। आसाम भुटान सीमानि सिङाव थानाय रायखुन, मयनाबारि, तेलिफाराफोर बायदि गोबां ओनसोलफोराव तदन्त लानाय हाबाफारिखौ हाग्रा बिफान आफादा सामलायदोंमोन। दंफां सिखावफोरखौ गसाइगाव आरो श्रीरामपुर हाग्रा बिफान आफादनि मावख'आव लांनानै सोंथि सोंनाय जायो। दंफां सिखाव फालांगि गुफुर पाटेरिया साल दंफांखौ लांबाय थानाय समावनो हाग्रा बिफान आफादनि मावसोमाफोरा लोगो मोनसननानै गावसोरनि जेरायाव दोनो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। हा आरो खाजोना बिफाननि मावखुलियाव गेना खान्थिया साख्रियाव थिसनथाइ होनायनि हेंथायै गोख्रों अजद। थांनाय 28 मार्च खालाराव बिटिसिनि हा आरो खाजोना बिफाननि मावखुलियाव गेना खान्थिया 4थि थाखोआव साख्रि थिसनथाइ होनायनि गोख्रों अजद सिखारदों। আমি এতিয়াও ফিক্স পে সিলেক্টেড এতিয়াও 200 জন মানুহ আছো, কিন্তু সদায় সদায় এইটো ডিপাৰ্টমেণ্টত কেলেংকাৰী হৈ আছে। ইয়াৰ আগতো আমি একজেক্টলি আমি নাজানো, তথাপি 17 জন এপইণ্টমেণ্ট দিয়া বুলি শুনিছোঁ ফিক্স পে। আৰু এতিয়া ৰিচেণ্ট 8 তাৰিখত 2 জন দিছে, এজন গোসাইগাঁৱত দিছে, এজন ইয়াতে দিছে। थांनाय बृहस्पतिबाराव क'क्राझार सहरनि राजमेला फोथारनि साखाथियाव थानाय हा आरो खाजोना बिफाननि मावखुलियाव बैजयन्ती मुसाहारिनो गेना खान्थिया हा आरो खाजोना बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिया 4थि थाखोआव थिसनथाइ होनायनि हेंथायै गोख्रों अजद खालामो। दुलाराय बिटिसि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड (CSB) जों सायख'जानाय आनरिगुलाराइज साख्रिआवला गौथुमा गोख्रों रावजों अजद दैखाङो। खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगि समाव बिटिसिनि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डजों सायख'जानाय फिक्स पे साख्रिआवला गौथुमनि आफादगिरि आरो मावफारियाफोरा बुङो दि 2008 मायथाइयाव बिटिसि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डआ खुंफुंनाय 4थि थाखो साख्रि मासिनि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरा दिनै बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानफोराव फिक्स पे महरै हाबा मावबोनांदों। कारण এটা চাকৰি দিবলগীয়া হলে কিছুমান গভৰ্ণমেণ্টৰ প্ৰচিডিউৰ আছে আৰু এই প্ৰচিডিউৰখিনি আমাৰ ডিএলআৰ ডিষ্ট্ৰিক্ট মানে ডাইৰেক্টৰ অফ লেণ্ড ডিপাৰ্টমেণ্টে এইটো ফ্ল' কৰা নাই।
नाथाय बिटिसि सोरखारा 9 बोसोर आबुं सम बारायलांब्लाबो अरायथा साख्रियाव थिसनथाइ होआखै होननानै गोख्रों अजद दैखांदों। बेनि सोलाय बिटिसिनि हा आरो खाजोना बिफाननि मावखुलियाव गेना खान्थियै सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डजों खुंफुंजानाय आनजादाव उथ्रिसार जायै बिनायसाफोरखौ रां लाखुमाना अरायथा साख्रियाव थिसनथाइ होनाया जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो। आयेन बेरेखायै बिटिसिनि हा आरो खाजोना बिफाना गेना खान्थियै साख्रियाव थिसनथाइ होनायखौ बन्द खालामनांगौ होननानै बिटिसि खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों। एडभार्टाइजमेन्टत माने निदियाকৈ এই মানুহখিনিক আজি ৰেগুলাৰ ফৰমেন ইস্যু কৰিছে। बिटिसिनि दै रानसारथाय बिफाना उदालगुरि जिल्लायावबो गेना खान्थियै दै रानसारथाय बिफाना 4थि थाखोनि साख्रियाव रां लाखुमानानै थिसनथाइ होदों होननानैबो फिक्स पे साख्रियावला बिथांमोना फिक्स पे साख्रियावला गौथुमनि मावफारियाफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। दुलाराय बिटिसि फिक्स पेनि साख्रियावला गौथुमनि मावफारियाफोरा थांनाय बृहस्पतिबारै खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावो दि बिटिसि सोरखारा सा 200निबो बांसिन गुबुन गुबुन बिफाननि फिक्स पे साख्रियावलाफोरखौ ग्रेजुएसन बायदियै अरायथा मासेयाव थिसननांगौ होननानै दाबि खालामो। गेना खान्थिया माब्लाबाबो साख्रियाव थिसनथाइ होनो मोना होनना गोख्रों रावजों सोंखारियो। क'क्राझारनिफ्राय बेनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। क'क्राझार लकसभा बियाबनि बागोनपारायाव बिपिएफआ बिसायख'थि मावखुलि बेखेवदों। मैया थांनाय 28 मार्च खालाराव बागोनपारा परिषदारि बियाबनि MCLA फलिन्द्र बसुमतारिया बेखेवनाय हाबाफारियाव बरमा बियाबनि MLA मनेश्वर ब्रह्म बिथाङाबो नुजाथियो। बिथां ब्रह्मआ कंग्रेस हान्जानि बिजाथि दुर्गा दास बर' बिथांखौ सालानि ना होननानै मुं होयो। बेनि अनगायैबो नबकुमार सरनियाया थांनाय बिसायख'थियाव बिटिएडिनिफ्राय गामि कर्तन खालामगोन होनना जा नंखाय रादायजों रोदा सुबुदोंमोन बे खोथाखौ दा रायजो राजाफोरा बुजि मोनबाय होननानै बिथाङा बुंथिबावो। बेराफारसेथिं 25 नं बागोनपारा परिषदनि फलिन्द्र बसुमतारिया बिटिएडिआव आयेन बेरेखा हाथियारनि बाख्रि दङ होननानै गनायनानै बेबायदि बुंथियो। হয় আমিতো অবৈধ অস্ত্র নাই বুলি কোৱা নাই। বিটিচিত আছে অবৈধ অস্ত্র আছে য'ত আলফা চিজফায়াৰত আছে। তেওঁৰ যিখিনি বন্ধু আছে তেওঁলোকতো আজিৰ দিনত চাৰেণ্ডাৰ হোৱা নাই, তেওঁলোকেতো গভৰ্ণমেণ্টে জমা দিয়া নাই, সেই বস্তুটো বিটিচিত আছে। নিউজ ডেস্ক ৰিপৰ্ট বড'লেণ্ড খৌৰাং। चिराङाव बिपिएफआ बिसायख'थियारि सांग्रांथि मेल खुंदों। थांनाय 27 मार्च खालाराव चिराङाव खुंनाय जायो बिसायख'थियारि सांग्रांथि मेल। बे मेलाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारजों लोगोसे 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो नुजाथियो। जोंनि बिमाखौ जोंनि बिब'खौ जोङो देरहाहरदिनि जोंनि मानखौ जों लाखिदिनि होननानै बुंदों आरो नङा होमबा? बेखिनिखौ जुदि नोंथांमोनहा जोंनि आइमाफ्रा खामानि मावोब्ला सोर दंलाय हमथानो हानायालाय? रावबो गैया। जोङो नांलायनानैल' मोना, अननायजों जोंनि साननायजोंसो जोङो बे सन्मानखौ रैखा खालामनो हागोन। बिथां ब्रह्मआ खुंजानाय मेलाव बिबुंथि लाखिया। दिखुरा खौराङा बेनोदि बे मेलाव बाहागो लाफैनाय सासे सुबुङा थिं थिं सान्दुंनि गोहोमाव गोजौ थै नारथाया हरखाबनो जौ खोनायनि जाउनाव हुस गैयै जानानै गोग्लैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। वेसर खना गामियाव गिलुबारु बारहुंखाया सिमब्रेलाङो। थांनाय 26 मार्च खालाराव फुंनि 10:30 रिंगायाव मंगलजार ओनसोलनि बेसर खना गामिखौ सिमब्रे फैयो। बारलांनाय बारहुंखाया बिफां लाइफां खहा खालामलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अनारु ब्रह्म बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि बिथांमोनसिम फिन साबायखर जासिहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।